हेलो लोगोफोर माबोरै दं आसा खालामो दि इसोरनि अननायाव नोंसोर गासिबो मोजाङै दङ दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोंहा हलायाव माइ गायदो बेवहाय जाहैनो नागिरदो स' लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय थादो जोंहानि हाजिराफोर माइ गायनाया बै नुहुरनायानो जि माने गोजान आरोना मेंसो थांबोला लोगोफोर नायना जोंनि गामिनि दुब्लिखौ एसेबां समायना नुदोंना ओमफ्राय जोंनि गामिनि दुब्लिया एसेबां गुवार आरोना एसेबां गुवार हाखौनो एसेबां थाबनो गायखाङो माबोरै माने लामाखौ माने मोनलायलायाना माने बे गायबाला लामाखौ ट्रेक्टरसोनो होथेनाय जायो बेफोरनि थाखायनो गायनांगौ जायो आरोना नों हागौ आं हागौ बेफोरबायदि जायो आरोना गायनाया आरो दानि जुगावलाय माने रावखौबो नेना थाखायाना मालाय गाव गावनि खामानिखौसो मुखुब जायो माने आवगायखायो नङा होमबा जोंहाबो दिनै हाजिरा लादों मिथिबाय आदिबासि बर' स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअ'खौ नायलाय लोगोफोर खल'हाय आङो साहा लादों ओमफ्राय नैबे मनायाव मेथाइ जाग्रा मुवा लादो ओमफ्राय जोंहानि खल'खौ नायनाय एसेबां लेथ्रा मैला बेखौनो लासिं सिं देखायसोदोसै ओमफ्राय नै आंखौ भिडिअ खालामनो थाखाय रावबो हमग्रा गैया आं हारसिंनो हमनांगौ जादो स' उपाय नाथिं जोंनि गामिनि दंग'आ ओमफ्राय नैबे जोंनि गामिनि रायजोनि फख्रि बेयाव रायजोफोरा ना एगारो आरोना नैबे दंग'आव ना ओरैबायदि ना मोनोना मानसिफोराथ' हराव माने टर्च लायै फैसोयो 12टा 1टा 2टा हासिमहालागै होयो माने मोनखायोबो ना बाल्थिंथाम बाल्थिंब्रै बेखायनो बहुद जमा फैयो आरोना नै जोंहानि हा मोनफैबाय नै बेयाव गायबाय थादो हाजिराफोरा मोनहैथारसिगोन जोंबो नै जोंहानि हाजिराफोरा गायबाय थादो नैबेनो जोंहानिया नायदो स' लोगोफोर नै जोंहानि खोथिया फुग्राफोरा जलायलायना फुदो आखाइ सबसे फुदो आरोना इसोरो ओमफ्रायो जलायलायना फुखादो नायलाय खम सिं साबाय बे फुनाया आखाइ थिफुलायदो खोमा इसोरो सानसेयाव 500 हाथारनांगौआलाय बेखायनो जल्दि फुथारदो ओमफ्राय नै जोंहानि माइ गायनायफोरा सिख्लाफोरबो गायसोदो नै गायगासिनो दङ स' लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा माइ गायग्राफोरनो मटर भाजि लाबोदो एवनानै नै बेहाय सा नै बे दै लाबोदो आरोना हाजिराफोरनि थाखाय ओमफ्राय नायलाय आं एवनाय आरोना नैबे मटर भाजिया माबायदि जादों नायलाय कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय बेयो आं एवनायमोन मटर भाजिखौ नै हाजिराफोरा साहा लोंनो फैबाय रेस्ट लानो थाखाय साहा लोंनायनि टाइम जाबाय नालाय इसराबो सिं सायो नङा होमबा गंबाय थानाया जखानांगोन जनायनि टाइमाव ओमफ्राय आं मिन्थियामोन आरोना हारसा दङ होननानै आदिबासिबो दङ बर'बो दङ हारसाबो दङ खिन्थु नैबे मानसिया हारसासो दै खिन्थु दङना मिन्थियामोन साहा लोंबाय भाजिखौबो जाबाय जागासिनो दङ लोंगासिनो दङ नै भैराकुन्दनि लाल लोंदो लाल गोजा दा फेबावसिगोनसो बिसोरो लुथुर लाथारनो ओमफ्राय नै सिख्ला सानैया लाजिसोदो मोखां खोबथेलायदो खोमा मानलायलायदो ओमफ्राय नै बे जोंहा आइ ओमफ्राय नै बिथिं खावसे जदो खावनै जदो माने मानसिफोरा इसोरो मिलायलाया खोमा बेखायनो एक्सट्रा जलायलायदो नै
लाजिसोदोदां आरो जा नैबेथ' लाजिथारदो नै गंथारलायबाय नैबेहा मालाय मैनाया लाजियाखै गब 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 ओमफ्राय नै खोथिया फुनायफोरा लुथुर लाथार जनानै फुनायफोरा जाबावदोसो लाजिबावबायसो बाबरे नै आंबो भैराखुन्दनि लाल लोंबाय लाल गोजा गोजा आंबो फेबावसिगोनसो दा ओरैबायदि गोदै गोथावना बाबरे बाब जि लोंबाय थानो मोजां मोनखादो ना बाबरे बाब ग ग होखादो लोंनाया हाजिराफोरा बिफां सायावसो जिरायफैनांबाय ओरैबायदि गरम होदो आरोना दिनै बिखा खामजोबखानाय ओरैबायदि गरमखा माने रायजोनि फुख्रि खाथियाव बिफां सायहा दङ आरो बेयाव थाफैबाय बार खोलो खोलो फैदो नैबेयावसो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय